सालबारि सेन्ट जेभियार इंलिश स्कुलावहाय दिनै 2022 मायथाइनि मेट्रिक लिरगिरि बा बे मेट्रिकआव पास जानाय उथ्रिसार जानाय बिथांमोनखौ बरायनाय आरो लोगोसेनो बिथांमोना क्लास 10नि फरायसाफोरखौ थांनाय समावहाय बिदाय होआखैमोन। दा बेखौ दिनै बिथांमोना जाफुंसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय लोगोसेनो बिदाय होनाय बे हाबाफारिखौ लादों। दा बे हाबाफारियाव बाहागो लानानै आं गोजोननाय मोन्दों। मानोना नैबे सेन्ट जेभियार इंलिश जि स्कुल, बे स्कुलावहाय जि मोनसे रिजाल्ट देग्लाय 2022 मायथाइनि HLC रिजाल्ट, बे रिजाल्टआ जोबोर मोजां। जोङो बयबो मिथिखागौ जे देग्लाय नैबे सेन्ट जेभियार इंलिश जि स्कुल सालबारिनि, बे स्कुलावहाय गासै सा 17 जना मेट्रिक लिरदोंमोन। बिनिनो सा 7आ डिस्टिंसन लाखिनानै पास खालामदों, सा 4आ स्टार मार्क मोननो हादों आरो सा 6आ फार्स्ट डिभिजनाव पास खालामदों। सेकेन्ड आरो थार्ड बेयाव निल जादों। दा गमामायैनो साफ्रोमबो फरायसा बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामनायखौ मोननानै आरो बे हाबाफारियाव आं बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो जों बयबो मिथिगौ जे नैबे फरायसालिया सालबारिनि साखाथियावनो दङ। दा बे साखाथियाव थानाय नैबे फरायसालिया बोसोरफ्रोमबो बेबायदिनो मोजां रिजाल्ट खालामबोनायखौ मोन्दों आरो बेबायदिनो फैबाय थानाय समावबो जेन बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामबाय थागोन। दा बेवहाय आं बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जायफोर बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामबाय, सा 17 जन फरायसा, दा बिथांमोनखौ आङो बे समाव कंग्रेचुलेसन होयो आरो बिथांमोनखौ आङो साबायखर बावो खस्थ' खालामनायनि गेजेरजों बावसोमना फरायनानै मोजां रिजाल्ट खालामनायनि थाखाय। आरो बेवहाय फोरोंबाय थानाय दान बान्थाया खमब्लाबो प्राइभेट फरायसालिफ्राव हयथ' दान बान्थाफ्रा जोबोर खम जायो, अब्लाबो बिथांमोना गुन गोनां सोलोंथाइ होनायनि थांखिजों, सुबुं सम्पद दानायनि थांखिजों बिथांमोना जोबोर नारा नाथा मोजां फोरोंनायनि गेजेरजों बिथांमोना दिनै नैबे रिजाल्टखौ फरायसाफोरनो लाबोनानै होफैनो हाबाय। दा बेखायनो नैबे फरायसालिनिनो प्रिन्सिपाल लोगोसेनो सामलायगिरि आरो गासै फोरोंगिरि बिथांमोननिसिम आं बे समाव बाक्सा जिल्ला एबसुनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों। आरोबाव साबायखर बावगोन जायफोर गारजेन बिथांमोना जोबोर मोजां जोथोन लानानै गावनि गथ'फोरखौ मोजां रिजाल्ट खालामहोबाय। दा बे खालामहोनाय साफ्रोमबो गारजेन बिथांमोनखौ आं बे समाव रोजा रोजा आङो साबायखर बावगोन आरो मिजिंथिगोन जाय बिथांमोना दिनै मेट्रिकखौ पास खालामबाय, फैबाय थानाय समावबो हायार सेकेन्डारिनि फाइनाल एग्जाम लोगोसेनो फैबाय थानाय जिखिनि आनजादफोरानो जा, बे आनजादफोराव जेन दिनैनिख्रुइ साबसिन बिथांमोना जेन मार्क लानानै पास खालामो आरो गावबा गावखौ जेन सुबुं सम्पद दानानै लायो आरो नैबे सेन्ट जेभियार इंलिश जि स्कुल, बे स्कुलखौ इयुनाव जेन गोजों खालामो, आं बेखौनो मिजिंथियो। जोङो नुदों जे दिनैनि गारजेनफ्रा मेक्सिमामानो दायो कनसियास जाबाय, अब्लाबो जोंनि गेजेराव फ्राय माखासे गारजेनफोर दाबो मोजाङै जोथोन लायि बेखौ जोङो नुदों। दा बेखायनो जायफोर गारजेनफ्रा दिनै गावनि फरायसाफोरखौ फोरोंगासिनो दङ, साफ्रोमबो गारजेना जेन गावनि गथ'खौ मोजां जोथोन लायो। मानोना जोथोन लायोबासो फिथाइखौ मोनो आरो जोथोन लानायनि गेजेरजोंसो जोङो गावबा गावनि गथ'फोरखौ जों मोजां खालामनो हागोन। दा बेखायनो साफ्रोमबो फरायसाफोरनि गारजेन बिथांमोना जेन गावनि गथ'खौ मोजां जोथोन लायो। मानोना जों बयबो मिथिगौ जे गुबुन हारिफ्रा फरायनायखौ दिनै खेथि खालामनाय बायदि लायो। दा गारजेनफ्रा जिबायदि खेथि खालामनायाव जिबायदि जोथोन लायो, थिग बेबायदिनो जोंनाबो गारजेनफ्रा फोरोंनायखौ मोनसे खेथि हिसाबै लानांसिगोन आरो बेखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय जेन गारजेनफ्रा नारा नाथा नाजानानै मोजां खालामो। आं साफ्रोमबो गारजेनखौ खावलायगोन। बाक्सा जिल्ला हिसाबै जोङो देग्लाय जोबोर गोजोननाय मोन्दों। मानोना थांनाय समाव जोङो 13 पजिसनाव जोंहा दङमोन। दायो देग्लाय जोंहा फैनानै बाक्सा जिल्ला एबसुआव अल आसामावनो 9 पजिसन जोङो मोननो हादों। दा बेवहाय जोङो जोबोर गोजोननाय मोन्दों। दा गुबुन जिल्लानि रुजुनायाव हयथ' जोङो बिटिआरनि जिखिनि 4 जिल्ला दङ, बे जिल्लाफोरनि दा तामुलपुरखौ लाफाना 4 जिल्ला जाहैबाय। दा एबसु हिसाबै जिहेथु जोंहा दायो 4 जिल्ला दङ दासिम। दा बे 4 जिल्लानि गेजेरावहाय जोङो बाक्साया बयनिख्रुइ सायाव थानानै जोङो गोजोननाय मोन्दों। अब्लाबो
जोंनि खामानि मावनांगौआ जोंहा जोबाखै फरायसाफ्राबो गोसो होना फरायनांगोन गार्जेनफ्राबो गोसो होना जोथोन लानांगोन जोंनि माखासे माहारियारि आफादफोर फरायसा आफादफोर जों बयबो ज'नो जोङो खौसेयै सोलोंथाइनि जि हार देरहासारनायनि जि हार बेफोरखौ जों बारायनो थाखाय मोनफ्रोमबो आफादाबो खामानि मावनांगोन गार्जेनफ्राबो खामानि मावनांगोन आरो मोनफ्रोमबो जिल्लायानो जेन बेबायदि खामानि मावो आं बेखौ मोनफ्रोमबो जिल्लाखौ जेन खावलायगोन। পার্সেন্টেজ মই 85.17% পাইছোঁ HSLC মানে এইটো থাৰ্ড হ'ল আমাৰ বেটছ আৰু গ্ৰেটেষ্ট মানে যিটো এক্সপিৰিয়েঞ্চ কৰিছোঁ আজিটো মানে এটা গ্ৰেটেষ্ট হ'ল এই কাৰণে ভাল লাগছে আৰু কিবা যিবিলাক প্ৰগ্ৰামবিলাক হ'ল বা সন্মান দিয়া হ'ল আৰু যিবিলাক আমি টিচাৰক সন্মান দিলোঁ বা যিটো মানে চেষ্টা কৰিছোঁ সেইটো দি ভাল লাগিছে আৰু মোৰ এম ইন লাইফ মই ভাবি আছোঁ যে কিবা ডক্টৰেট কৰবা এতিয়া মানে কিবা ভালো এটা কলেজত পালি ভালো মানে ফিউচাৰটো ব্ৰাইট হ'ল আৰু এইটোৱে মই মানে থেংক ইউ সকলো টিচাৰকো কৰিব খুজি আছোঁ আমাৰ স্কুলৰ যিটো আমাৰ প্ৰপেটিয়াৰ স্পেচিয়েলি মই তাকে থেংক ইউ কৰিব খুজি আছোঁ কাৰণ সিহঁতে মাহত ৩-৪ বাৰ আমাৰ ঘৰত ভিজিট কৰি মানে চাইছে বা কিবা প্ৰব্লেম অসুবিধা এইবিলাকত মানে ভাল দিগদাৰ ভালকৈ কৰিছে আৰু এই কাৰণে আমি স্পেচিয়েলি প্ৰপেটিয়াৰকে থেংক ইউ কৰিব খুজি আছোঁ। खुलुमबाय नोंथांमोननि SM निउस आरो बर' खौरां आर'नाइ रादाब नोंथांमोननि नायगिरिफोरनिसिम आंनिफ्राय रोजा रोजा खुलुमनाय जासिबाय आरो साबायखर बावबाय नोंथांमोनखौ आंनि बे स्कुलाव फैनानै खौरां लाफैनायनि थाखाय जोबोर गोजोननाय मोन्दों। थ' जोङो दिनै बे स्कुलनि थांनाय 2021-22 नि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय गथ'फोरखौ जों फेयारवेल काम फेलिसिटेसन प्रग्राम लादों दिनै आं जोबोर गोजोननाय मोन्दों बिथांमोना दे जोंनि लुबैनायनि सायाव मोजां रिजाल्ट खालामबाय होननानै आं सानो बेनिखायनो आं जोबोर गोजोननाय मोन्दों। थ' जोंना गासै 17 एपियार जादोंमोन बिनिनो सा 7 डिस्टिंसन लाखिदों आरो सा 4 स्टार मार्क लाखिदों आरो सा 6 गथ'आ फार्स्ट डिभिजन मोनदों विथ लेटार 93.66% मोनदों सासे गथ' आरो सासे गथ'आ मोनदों 93.33% मोनदों आरो सासे गथ'आ 93% मोनदों डिस्टिंसनाव आरो ना बाखिया 85 85, 86, 87, 88 बेबायदि मोनदों आरो ना। थ' जोङो गोबां नाजानांदों गोबां खस्थ' खालामनांगौ जोङो हम भिजिटबो खालामनाय जादोंमोन आरो बिथांमोनखौ जों एक्सट्राबो क्लास होनाय जादोंमोन क्लास जोबखांनायनि उनावबो जोङो क्लास खालामदोंमोन। थ' आङो गासै टिचारखौनो आंजों लोगोसे गोबां खस्थ' खालामनायनि थाखाय आं टिचारफोरखौबो साबायखर बावनो सानो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै। थ' बिसोरो जोंनिया थार्ड बेच आरो मोनफ्रोमबो एग्जामावनो फाइनाल एग्जामावनो जोङो सेकेन्ड डिभिजनबो मोनफेराखै आरो थार्डबो मोनफेराखै गासिबो फार्स्ट डिभिजनखौनो मोनजोबदों आरो। थ' आं गार्जेनफोरखौ नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैनो आं खावलायनो सानो जोंजों लोगोसे हेफाजाब होनांगोन जोंनि खोथाखौ खिसु खोनासंनांगोन माने रावबो टिचारा जोंनियानो जा दा बा गुबुन स्कुलनि टिचारानो जा रावबो गोरोन्थि फोरोङा थ' बेखौ आं सानो आरो।